दिनैनि हाबाफारिया जोंहा एआईसीसीनि सेक्रेटारि आसामनि को-इनचार्ज बिथां पृथ्वीराज साथे बिथाङा दिनैहाय उदालगुरियावहाय मण्डल कन्वेन्शन लाफैदों आरो बे मण्डल कन्वेन्शनाव ओरैबायदि इन्टारेस्टिं माखासे तथ्यफोरखौ जोङो मोननो हादों। थांनाय लकसभा इलेक्शनावहाय केन्डिडेटआ बबेबा ब्लकआव खनसेबो गिदिङाखै, मिटिं माटां खालामाखै, थेवब्लाबो बेफोरबायदि जायगायाव जेरै धनस्री सबसे बांसिन भट कंग्रेसआ मोनदों। 5-9 सेरफां बीजेपीआ बांसिन मोनदों, किन्तु जों सेकेन्ड मोनदों। जेरावहाय मिटिङानो खालामाखै, भिजिटआनो खालामाखै। दा बे माखासे तथ्यआ जोंखौ एक्चुअली खोब सांग्रांसिन खालामदों जे दङ कंग्रेसनि भटआ उदालगुरियाव खना खना गोदोसोनानै दङ। जोङो बेखौ टाइमलि जुदि बुरखाङोब्ला फोजाखाङोब्ला एबार नैबे जे 25आव जानो गोनां जे बिटिसि काउन्सिल इलेक्शनाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट दायाब्लाबो 9थानिफ्राय 12था सिटखौ मोनगोना खोब रोखा जानानै दङ। दा बेखायनो जोङो बेखौ उसिला लानानै पुरा गियार आप खालामदों जे जेराव बुथ जायाखै जाजोबाखै बेखौ बुथखौ बानायनांगौ, जेराव मण्डला जाजोबाखै बेखौ दाफुंजोबनांगौ। ब्लकआ जोंहा फ्राय रेडि जाजोब्बाय। दा बे हिसाबै जोंनि डिजाइनफ्रा खोब मोजां। फ्राय मेक्सिमाम मण्डल प्रेसिडेन्टफ्रा सफैदों, बुथ प्रेसिडेन्टफोरखौ जोङो लेंहरनाय जायाखै। आरो एबारनि फैबाय थानाय समाव जोङो नैबे ईदआ मुस्लिमफोरनि बे रमजाना जोबनाय लोगो लोगोनो जोङो मोनफ्रोमबो ब्लकआव थामहिनबा कनस्टिटुयेन्सियाव जोङो थाङै मिटिंखौ खालामहैगोन आरो। दा बे हिसाबै जोङो आसा खालामदों कंग्रेसआ बांद्राय गाज्रि नङा। नुदों जोङो बबेबा जायगायाव ओरै क'क्राझार, चिरां आरो बाक्साफ्रावहाय जेरावहाय जोंनि बुथ कमिटि दङ, मण्डल कमिटि दं, बाहाय बिजेपिनि जिनिरबो गैया। दा बिजेपिया जेसेबांखि दुगा दा बुंथों जोंनि सिगाङाव नङा बिटिसिआव। एलायन्सआव जोङो लानाय नङा, खारन नोंथाङा नाय बिधान सभायाव जोङो बे बिटिआरआव 15था एसेम्ब्लि सेगमेन्ट दङ। बे 15था एसेम्ब्लि सेगमेन्टखौ जोङो नाजादों। दा बेखौ नाजानांगौब्ला जोङो बिटिसिआव पारफरमेन्स खालामनांगोन। मोनफ्रोमबो ब्लकआव थामहिनबा मोनफ्रोमबो कनस्टिटुयेन्सियाव काउन्सिल समष्टिफ्राव जोङो बेसेबां मोना जेनब्लाबो देरहाबो बिनि मोनसे इसाराखौथ' जोङो नुगोन। दा बेखायनो दिनैसिमाव खुनु एलायन्स पसिबिलिटि गैया। BPF आरो UPPL नि मोनसे एलायन्सआव जथाय जानायनि मोनसे सरसा सोलिबाय थादों, बे समाव बेथ' नोङो बिजेपिया दाखालिनो जोंहा दानि गोदान प्रेसिडेन्ट बिथाङा होनबाय जेराव हाग्रामाया दारायगोन बावहाय बिजेपिया होदेरनाय नङा, जेराव UPPL नि बस प्रमद बर'आ दारायगोन बावहाय जोङो बिजेपिनिबो होदेरनाय नङा। बेनिफ्राय मोनसे रोखा जाखाबाय जे BPF, UPPL आरो बिजेपि बिथांमोना एलायन्सआव दङ। दा बिथांमोनहा मोनसे कंग्रेस हारसिङै जोङो दावहा नांगोन। आरो बावहाय नुखाबाय बर' रायजो राजाफ्रा बे हाग्रामा थामहिनबा BPF पार्टिजोंबो जेबो जालिया। हाग्रामाया मासे बोलोगोरा मैदेर, नाथाय फिसा जिनज्रिजों बिथाङा आथिङाव खाजानानै दङ हिमन्त बिश्व शर्माजों। बिथाङा जेसेबांखि बाब्राबा खामानि गैलिया। फारसेथिं प्रमद बर'आ सासे गोहो गोलोन्दां राजा इरागदावनि रल लादों, गावनि बुंनांगौखौ बुंनो हाया। हिमन्त बिश्व शर्माया थोनब्लासो बिथाङा बुङो। आरो बिथाङा हारिनि मा मावगोन? गोथाव बुङो, गोदै बुङो, गासिबो बाथ्राया थगायजोबनाय। साख्रि बाख्रि गावनो होनबाय, मोनफ्रोमबो न'खराव साख्रि मोनगोन, साख्रिया आलदा बुस्थु, जबा आलदा बुस्थु। बेफोरो प्रमद बर'नि खुगानिफ्राय समाया। मोनसेबो जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बे मोनबा जिल्लायावहाय मोनसेबो प्रमद बर'आ दिनै फेक्टरि, कारखाना, इन्डास्ट्रि खालामनो हायाखै। जोङो मिथिगौ साफ्रोमनोबो साख्रि होनाया असम्भब, नाथाय जोङो फिसा गेदेर उन्दै जुदि कल कारखानाफोर खालामोब्ला जोंनि बिदा फंबायफ्रा दिल्ली बम्बेयाव गोदाव सोराव थैनांनाय नङा, आद्रि जाहैनाय नङा। बिसि फिसा एखे दावराव दावसि, फिसाया हरै थांबा बिसिया हरै खारलाङो, बेबायदिया जानाय नङा। दा बेखायनो BPF-खौनो होन, UPPL-खौनो होन, बिटिसि उन्नयननि, बिटिसि डेभेलपमेन्टनि जेबो खामानिखौ बिथांमोना मावजेनाखै। दा बेखाय एबारावहाय जोंनि मुद्दाया बेनो। थारमाने नोंथांनि बायदिब्ला BPF आरो UPPL-आ दिनै हेमन्तनि आखाइ मुथियाव 100 बार बिथांमोना आखाइ मुथियाव एखेबारे इच्छा आरो लुबैयाब्लाबो हेमन्तनि खहाय मोनामसुनांगौ जानानै दङ बे BPF पार्टी आरो UPPL पार्टीया। नोंथांमोननि देरहागोन निश्चय। जोङो देरहागोनखौ होनथ'वाखै, खिन्थु एबाराव जोङो साइजेबल नाम्बार अफ जोङो काउन्सिल सिटआव देरहागोना एखेबारे रोखाथार।